आं मोनस्लाबियाव दखना फैखो फैखो उथुमाय नुजालायनाय मोननैसो भिडिअ दंमोन आङो मोसाफ्लांबाय हगारफ्लांबाय आं जों फेसबुक नायबानो ओरैबायदि नुग्रा जाबाय माने बहुत लासिंसिं मोनसे माबा जानानै फैदों आरो तारमाने दा मोनसे खोथाया जाहैबाय जे फेसबुकावसो जों नुगासिनो दा जे बुस्थुआ जाहैबाय माने बहुत लासिंसिं माने माखासे हिन्जावफोरनि रिल्स बानायनाय मानाय तारमाने फेसबुक नायबानो माने लासिंसिं गावखौनो माने मा हारियाव मा जाथियाव जन्म मोनफ्लांखो माने बिदि सानफ्लांलायलाङो आरो तारमाने खोथाया जाहैबाय ठीक आसे अनेक गान बानायदों ठीक आसे गानजों लोगोसे गावसिनि गोसोबादि कनसेप्ट बानायदों बिसोरो माने जाहा ताहा गावसिनि ड्रेस दखना बोखोलाबायनाय मानाय आं बेखौल' बुंनो सानदों जे माने गामियाव रावबो गैया नामा आरो न'खराव रावबो गिदिर मानसि गैया नामा जे माने फिसायफोर गैया नामा माने बिहाव बिखुनजोफोर गैया नामा हो ठीक आसे बिहाव बिखुनजोफ्रा जेबो बुंनो हायासै जेबो हायासै दिनै गामिनि गावबुराफ्रा मा खालामनानै दं गामिनि गावबुराफ्रा मा खालामनानै दं आसान गाननानै दं नामा आखायाव गामिनि गावबुराफ्रा हो बे खनजिथा दैमारि ना बसुमतारी खनजिथा नार्जारी ना मा बे खनजिथाया लाजिनो रोङा बियो सोर खनजिथा बेलाय आरो बे गामिनि गावबुराया सोर बिलाय लासिंसिं नायनो रोङाखै नामा नोंसिनि समाजाव दे बे हिनजावादि गुबुंले लाबोगासिनो लाजिनो रोङाखै हायोबा नोंसोरो बिसिनि न'खरखौनो बैकट खालाम आरो जायनि बिसिनि न'खराव हाबो डाइरेक्ट 1000 थाइसे फाइन फोनांना हो लासिंसिं आरो नोंसोर रिल्स बानाय मोजाङै हगार जे बुस्थुआ माने पाब्लिकनो मोनबा मटिभेशन होयो मोजां मोनसे जेनेबा मोजां बिहोमा गोलैयो जोंनि माबायाव कालचाराव जोंनि हारियाव नोंसोर रिल्स बानायनायखौ जों बादा होआखै हो नोंसिनि फिसा फिसौआ देरोबा देनाखा बे नोंसिनि दखना फैलालिखौ नुयोबा मा सानगोन दे बुं बे गामिनि ओनसोलाव मा बुंगोन हो नै दखना फैलाग्रानि फिसालाया नै बेनो दखना फैलाग्रानि फिसाजोआ नै बेनो हो माबादि मोनगोन नोंनि फिसाला फिसाजोफ्रा मादि मोनगोन फिसायाथ' जाम्बा बादिसो मोनखाबाय आङो आसान गाननासो थायो खोमा फिसायाबो गावबुराफ्रा मा खालामगासिनो गामिनि समाजनि गावबुरा सेक्रेटारिया मा खालामगासिनो बिसोरखौ इमिडियेट मिटिं खालाम नोंसोरो आरो जुदि मानिथाराबा बयकट खालामनानै दोन जायनो हाबो बिसिनि न'खराव 1000 थाइसे फाइन नांनाय गामियाव सोरबा माबा मोनसे जानानै थैयोबाबो बाननो थाखाय रावबो दाथां बेबादि लासिंसिं खालामग्राखौ नोंसोर मा सानो रायजोफोर आंजों सापर्टआव दंना गैया नोंसोर कमेन्ट्सआव हर बास बेनो लासिंसिं गोजोन्थों बयखौबो खनजिथा बर' आं बेरलांमारि अदलागुरि गामिनि पस्ट बदियागुरि PS गसाइगाव जिल्ला क'क्राझार आं गावखौनो सानस'नो हायैयाव दाखालि साननैसो सिगां आंनि फेसबुक पेजनि गेजेरजों माखासे सुबुं समाजाव गनायजाथावै रिल्स भिडिअ हगारदोंमोन बिनि सायावनो आं दिनै उनफिन सानफिन साननानै बर' हारि आरो बर' समाजनि गेजेराव आंनि गाज्रियै भाइरेल भिडिअ हगारनायनि सायाव खर' गंग्रायै निमाहा बिनाय जाबाय आं दिनै बयनिबो गेजेराव खोथा होयोदि दिनैनिफ्राय आं रिल्स भिडिअ बानायनायखौ बन्द खालामनाय जाबाय इयुनाव आं जुदि रिल्स बानायबावो अब्ला आंनि सायाव साफ्रोमबो बर' रायजो राजा आरो आफादफोरा नांगौ बादियै साजा होनो हागोन कुनुदिन लाइ होनाय जानाय नङा लाइ होदों साया समाजावहाय जों बेबायदि देखायनायखौ जों नायबाय थानांगौ नामा दा फिसा फिसौ देराखै नामा दा लाजिनाय गैया नामा दा मानसिमोन गैया नामा जोंहा दिनै फिसा गिदिर दङ फरायनाय दङ जाबायदि मोनबाय फिथाइ मोनबाय दा लाजिनांगौ दङना न'खराव ससियेल मिडियानि गेजेरजों दिनैनो निमाहा बिनांगोन हाग्रा बारियावबो जों आवाज सावबाय आवबो आवाज सावो जों सानै मानसि दंमोन सासे दा बुंनानै थाबाय बिनि बेरासिन जागासिनो जाबाय दाला
नैबे समाव बन्द जानांगौ नांगौ आं मोनथिस्लाबियाव दख'ना फैखो फैखो उथुमाय नुजालायनाय मोननैसो भिडिअ दंमोन आङो मोसाफ्लांबाय हगारफ्लांबाय आं मानिनानै लाबाय आंनिनो गोरोन्थिमोन बे खनजिथा दैमारि ना बसुमतारी खनजिथा नार्जारि ना मा बे खनजिथाया लाजिनो रोङा बियो दख'ना फैखो फैखो मोसायोबा स्मिस फिसा फिसा गाननानै मोसायोबा बिसिनि सायावबो जेरोखोम आंखौ नाम लानानै भिडिअ खालामदों रायहरदों बेसोरखौबो साफा साफा नाम खारिनानै भिडिअ लाबो नोंथांमोनाथ' नुगासिनोखा आंनि सायाव बा आंनि भिडिअनि सायाव बहुत भिडिअ लाबोगासिनो दङ मानसिफोरा भिडिअनि गेजेरजों गोबां रायहरगासिनो दङ आं मानिनानै लाबाय आंनिनो गोरोन्थिमोन आं मोनथिस्लाबियाव दख'ना फैखो फैखो उथुमाय नुजालायनाय मोननैसो भिडिअ दंमोन आङो मोसाफ्लांबाय हगारफ्लांबाय आं मानिनानै लाबाय आंनिनो गोरोन्थिमोन आंखौ निमाहा होदो ओमफ्राय आं बेनि उन फंनैसो खोथा बुंनो सानो दुनियाव दे बहुत मानसिफ्रानो दख'ना फैखोनानै मोसागासिनो दङ उथुमाय नुजालायनाय चिमिस फिसा फिसा गानै गानै मोसागासिनो दङ बेसोरखौ मानो नुवाखै आंखौल' मानो नुदों आंनि सायावल' मानो भिडिअ लाबोदों बिसिनि सायावबो भिडिअ लाबो साफा साफा नाम खारि खारि जेरोखोम आंखौ नाम खारिदों बिसोरखौबो बिदि नाम खारि खारि भिडिअ लाबो जाबाय दे आं जेबो बांद्राय आं बुंला आंनि गोरोन्थिखौ आं निमाहा बिबाय नेक्स्ट बाराव गुबुन सोरबा सासे हिनजावफोरा दख'ना फैखो फैखो मोसायोबा स्मिस फिसा फिसा गाननानै मोसायोबा बिसिनि सायावबो जेरोखोम आंखौ नाम लानानै भिडिअ खालामदों रायहरदों बेसोरखौबो साफा साफा नाम खारिनानै भिडिअ लाबो